माबाखौ गिटारखौ सुदे गिटारखौ दे गिटारखौ खिथाव दिखाओ तो ओए itu babu Rifai थाङा बिसोरजों थांबाय गारिसो बिसोरो karena नाच के दिखाओ नाचो डांस करो दे मोसा kita cookies. It's not cookies. Happy New Year. Happy New Year. Hello, Kulumbai. 2022. Happy New Year. Happy New Year. ये वीडियो तो आप लोगों को कल पहुंच सकता है या कल नहीं अभी हाँ अभी पहुंच सकता है शायद हाँ अभी पहुंच सकता है एक बार अच्छे से बोलो हैप्पी न्यू ईयर सबको हैप्पी न्यू ईयर हैप्पी न्यू ईयर ऑल ऑफ यू हैप्पी न्यू ईयर ऑल ऑफ यू बयनिबो दे बयनिबो साननाया जाफुंथों गोदान बोसोरनि मा खालामगासिनो हामलायनाय थाबाय बे बोसोरा बयनाबो मोजाङै मोजां बारलांथोंसै हैप्पी न्यू ईयर बोलो खनसे हैप्पी न्यू ईयर 2022 एंड गुड बाय बाय हैप्पी न्यू ईयर की एक बार हैप्पी न्यू ईयर एक बार डांस करो न्यू ईयर की हैप्पी न्यू ईयर डांस करके दिखाओ एक बार नए साल का 2022 दे बाबू अब हैप्पी न्यू ईयर दे सुन दे हैप्पी हन हैप्पी न्यू ईयर दे हैप्पी न्यू ईयर दे मोजाङै होनब्ला सोना मोजाङै हैप्पी न्यू ईयर होना आब'मोननियाव दं ओइनो आमाय फिसाजोआ आयै खोमा गावलायलायबाय आंना बिसिना नै लाया जि मोजां रज'ना थादों जि आराम हारसिं मारै रज'नायबा फुनो मोनलायलायदोंना मोजांसो नुदों थाथों हारसिं थैलांथों